खान्थि हान्जानि आफादगिरि बिथां प्रमद बर'आ जे आहुति होफैदों बे आहुतिया मानि थाखाय होफैदों आरो बे फुजाया मामोन बिनि सायाव फंनैसो बुंगोन। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो आथिखाल इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आफादगिरि बिथां प्रमद बर' बिथाङा गुरुदेबनि बे आश्रमाव फैनानै जग्याहुति होफैदों आहुति होफैदों। जाहोना बेनो जों बिथाङा जाबायदि फोरमायनानै जाबायदि मिथिहोनानै जग्याहुतिखौ होफैनाय जादों जे मुलुगाव सान्थि जाथों बे बाथ्राखौनो बिथाङा कामना खालामदों बेखौनो फोरमायदों मुलुगाव बयबो अनलायनानै संसार जानो हाथों। थारैनो बिथाङा आरो बुंबावदों जे कर'ना बेरामनि थाखाय रावबो गिख्रंथाव जारलायाव दा गोग्लैथों जाहाथे कर'ना बे बेराम महामारिनिफ्राय रैखा मोनो गासिबो गिख्रंथाव गुबुंले थासारिनिफ्राय जाहाथे समाजा रैखा जायो बेफोरखौ हास्थायनानै बिथाङा दिनै जग्याहुति होफैदों आरो बिथांमोनहा बुंदों जे गुरुदेबनि जेनोखि माहारियाव थानाय बिहोमा गुरुदेबनि बे गिदिरथार बिहोमाखौ श्रद्धा खालामनानै मान होनानै बिथांमोनहा गुरुदेबनि बे धामाव फैनानै जग्याहुतिखौ होफैदों। मोनसे बाथ्रा जोबोरैनो गोसोखांदों आरो मोजां मोनदों दिनैनि दिनाव बे जोंनि समाजनि दैदेनगिरि प्रमद बर' बिथाङा जे आहुति होफैदों बे आहुति होफैनाय थासारियावनो जों गोसोखांदों बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावफुनाय मैखोम सोमावफुनाय समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननाय बे समावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि लुबैनाय बायदियै मानगोनां बिथां गारलाबाथा बसुमतारी बिथाङा सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि आरो बै समनि एबसुनि एडभाइजार करेन्द्र बसुमतारी बिथांमोनहा बे गुरुदेबनि बे धामाव फैनानै बै समावबो दिल्लीयाव सावरायबाय थानायनि आगोल जग्याहुति होफैदोंमोन इसोरनाव बोर बिफैदोंमोन आरो गुरुदेबखौ जोबोरैनो बिथांमोनहा गोसोखांफैदोंमोन। दा दिनै प्रमद बर' बिथाङा बे गुरुदेबनि गुरुधामाव जग्याहुति होनाय समाव बै दुलाराय बर' फरायसा आफाद बड'फानि सोमावसारनाय समनि जेनोखि बेवहाय फैनानै हाबाफारिखौ मावफैदोंमोन बे बुब्लिखौ गोसोखांनानै जों जोबोरैनो मोजां मोनदों आरो बेहाय आं बुंनो सानो गुरुदेबा जेनोखि बर' समाजखौ फोसाबनायाव बर' हारिखौ फोसाबनायाव गुरुदेबा जाय हाबाफारिफोरखौ मावदोंमोन जाय थांखिफोरखौ लानानै गुरुदेबा खामानि मावलांदोंमोन जोंनि बे बर' हारिखौ गोग्लैसोनाय बै समनि गोग्लैसोनाय गोदोनानै थानाय बर' हारिखौ रैखा खालामनो थाखाय गुरुदेबा जेनोखि हाबाफारिफोर खार्यपन्थाफोर आखायाव लादोंमोन बेफोरो जोबोरैनो जोंनि हारिनि थाखाय गोसोखांथाव गोसोआव लाथाव आरो बियो बयनिबो थाखाय माने साननो गोनां बाथ्रा होननानै आं सानो आरो आं बुंनो सानो मानोना गुरुदेबा जाय समाव बर'आ गुबुंले समाजजों गोदोनानै दङमोन जाय समाव बर'फ्रा लेखा रोङामोन जाय समाव बर'नि समाज बेबस्थाया जोबोरैनो गोग्लैसोनायमोन आरो जायनि थाखाय गुबुन हारिफोरजों जोंनि हारिया मुगैजायोमोन बै समावनो गुरुदेबा ब्रह्म धोरोम फोसावनायाल'नो गुरुदेबनि गाहाय थांखि नङामोन ब्रह्म धोरोमखौ फोसावनायजों लोगोसे गुरुदेबा जोंनि समाजखौ बोखांनो थाखाय ब्रिटिश खुंथाइजों गुरुदेबा जोबोरैनो गावनि बे सान्थिप्रिय सोमावसारनायनि गेजेरजों ब्रिटिश खुंथाइनि गेजेरजों बिथाङा बिभिन्न मेम'रेन्डाम गथायनानै ब्रिटिश खुंथाइजों बायदि हाबाफारि लानानै बिथाङा जोंनि जातिनि जेनोखि गिदिर गिदिर जातिखौ प्रतिष्ठा खालामनायनि इसुफोरखौ मावफुंनो हादोंमोन। बिथाङा बै समावनो थिपखायाव कार्पेन्ट्रि स्कुल आरो उइभिं सेन्टार बिथाङा गायसनजेनदोंमोन बर' हारिनि गेजेराव गिबियै गायसनजेनदोंमोन। गुरुदेबा महिला समिति दादोंमोन गुरुदेबा फरायसा आफाद दादोंमोन गुरुदेबा बर' थुनलाइ आफाद दादोंमोन बै समावनो आरो बेबायदि हारियाव गौथुम थानांगौ होननानै गुरुदेबा बयनोबो फोरमायदोंमोन जातिनि हारिनि खौसेथि आरो जौगाखौ मावनोब्ला गाव हारिया बयनिबो हारिया बेबायदि गौथुम थानांगौ गतिके बर'नि गेजेरावबो गुरुदेबा बै समावनो बेफोर खामानिखौ मावफुंदोंमोन। हाग्रामा महिलारि बिथाङा
बे दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि बेवहाय मोनसे कनफारेन्स जादोंमोन 2017आव बेवहाय बिथाङा फैनानै गेवलां मेलाव जेराव पेन्डेलावनाखि 15-20 हाजार मानसि दंमोन बेबायदि गोबां मानसि थानाय गेवलां मेलाव फैनानै बिथाङा 5 कौटि रां गुरुदेबनि फसंथानखौ माने जौगा खालामनो थाखाय 5 कौटि रां होनाय जाबाय होननानै बिथाङा फोसावदोंमोन आरो बिथाङा बिनि थाखाय प्लेन एस्टिमेट साबमिट खालामनो होनना बुंदोंमोन खिन्थु बिथाङा जों बेनि थाखाय जेनेखि अफिसियेल प्रसिडिउर बेखौ मावनायनि उनावबो बिथाङा कमप्लिटलि बेखौ माने मा होननानै बुङो बेखौ होनाय जायाखै बिथाङा थगायनाय जाहैबाय हारसाफ्रा प्रतारना खालामनाय होननानै बुङो बेखौ दा बेबायदि बियो जों मा बुंबावनो बेखौलाय दा बे बिथांनि धर्मसै खिन्थु बे दुखुनांथाव बाथ्रा आं बेखौनो बुंनो सानो जे बेबायदि महान सासे व्यक्ति जायखौ बर' हारिया महापुरुष अबतार होननानै सानो गुरुदेब कालिचरण ब्रह्म एबा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्ममोन बायदि दा बिथांमोन बायदिनि नामावबो अनसुंथाइ होनायनि नामाव राजनिति खालामनाया जोबोरैनो दुखुनांथाव बाथ्रा आरो बेखौ जोंनि समाजा साननो गोनां बिथांमोनहा आरो बेल' नङा धुबुरीनि ब्रह्म बर्डिङावबो धुबुरीयाव गुरुदेबा जाय समावनाखि धुबुरी सहराव बर' हारिया थांनो हायामोन मुगै जायोमोन गेलासाव दै होजायामोन साहा कापसे लोङोबा कापखौ सुनानै फैनांगौमोन बै समाव गुरुदेब कालिचरण ब्रह्मआ धुबुरी सहराव जिहेतु बर'फ्रा ट्राइबेल मानसिफ्रा लेखा फरायहैयोमोन हस्पिटालाव थाङोमोन बियो रैखाथि मोनथों होननानै धुबुरी सहराव बिथाङा 5 बिगा हा बायनानै मोनसे ब्रह्म बर्डिं मुं दोननानै मोनसे न' लुनानै होदोंमोन आरो बेवहाय गोबां बर' फिसाफ्रा बेहाय आश्रय लानानै हस्पिटालाव चिकित्सा खालायोमोन सोरबा फरायग्रा थायोमोन दा दिनै बेबो 2012आव बर' बांगालनि जेनाखि दांगाबाजि बे दांगाबाजियाव बियो सेवहांगार जायो दा बिनि उनाव हाग्रामा महिलारि बिथांमोनहा थांनाय बै आगोलनि BTC इलेक्सननि इस्ताहाराव बिथांमोनहा ब्रह्म बर्डिंखौ गुरुदेब लुलांनाय ब्रह्म बर्डिंखौ फिन गायसननानै मोजाङै लुफुंना होनाय जागोन होननानै बिथांमोनहा इलेक्सन इस्ताहाराव होदोंमोन बेखौबो बिथांमोनहा मावाखिसै एक प्रकार थगायनायखौनो बुंनांगोन दा बियो जोंनि गुरुदेब कालिचरण ब्रह्मखौल' थगायनाय जायाखै जोंनि हारि समाजनि थाखायनो बे दुखुनांथाव बाथ्रा सरकाराव थाबाय जेला एसेब्लाबो मावनो नाजानाया गाहाममोन खोथाफोरखौ होनानै बे आरो माखासे सम सिगां दुलाराय ब्रह्म धोरोमनि आफादगिरि बिथाङा जे बिटिआर एकर्डनि सायावहाय माने अभियोग खालामदों हेंथा खालामदों बे बिथिङाव नोंहा मा बुंनो सानो गुरुदेबनि न'खरनि सासे व्यक्ति हिसाबै आरो सासे बाबा हिसाबै बे बाथ्राया जोबोरैनो बितर्कित दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि अमरेन्द्र ब्रह्मआ बिटिआर एकर्डनि हेंथायै बाथ्रा बुंदों बेयो सैथो आरो बिथांनि बे अपिनियननि थाखाय दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गासैबो दैदेनगिरि गासैबो जिल्लानि आरो जेसेबांनाखि जोंहा साब कमिटिफोर दङ आंजों रायज्लायहरगासिनो दङ आरो गुरुदेबनि न'खरजों जगाजग लादों बिथांनि बे मन्तब्यनि थाखाय जोबोरैनो दुखु मोनदों बयबो दुलाराय आसाम नाङै जोंनि ब्रह्म धर्मावलम्बी मानसिफ्रा सासे ब्रह्म धोरोम बादि गोथार धोरोमनि आफादगिरिनि मासियाव थानानै बेबायदि पलिटिकेलाइज बाथ्रा बुंनाया बिथांनि कर्तब्य नङा नाथाय बिथाङा मा जाहोनाव बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों आं मिथिनो मोना नाथाय बे बिथांनि व्यक्तिगत 100% व्यक्तिगत खोथा बे जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि बाथ्रा जानो हाया दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि एबा ब्रह्म धर्मनि आदर्शआव बेबायदि बबेबा एकर्डनि सायाव एबा बबेबा मोनसे पलिटिकेल इस्युनि हेंथायै बाथ्रा बुंनायनि जोंनि आदर्श नङा बियो बिथांनि बे व्यक्तिगत खोथा आं बुंनो सानो बिथाङा बिनि थाखाय गोरोन्थिखौ स्वीकार खालामनानै क्षमा बिनाया गोनांथि दङ आरो बेबायदि मोनसे गोथार धोरोम आफादनि बयनि गोजौसिन मासियाव थानानै बेबायदि जेंना गोनां बितर्कित बाथ्राखौ जाहाथे फिन बिथाङा बुङा बिनि थाखाय आं बिथांखौ आं बुंबावनो सानो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जोंनि ब्रान्च कमिटिफोर दङ दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफाद दुलाराय ब्रह्म धर्म प्रसार संसद दुलाराय गुरुदेब कालिचरण ब्रह्म ट्रास्ट कमिटि बेबायदिनो गोबां
ब्रह्म धोरोम आफादनि सिङाव जोंहा बेबायदि ब्रान्च कमिटि दं। गासैबो ब्रान्च कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोनहा आंजों रायज्लायहरदों। गुरुदेबनि न'खरनि फेमिलि मेम्बारफोरजों शेयार खालामहरदों जे बिटिआर एकर्डखौ गुरुदेबनि न'खरनिफ्राय आसामाव जेसेबांखि गुरुदेबनि फेमिलि मेम्बार दं जों मोनसे खौसे बिटिआर एकर्डजों जों गोरबोजों बरायो। बिटिआर एकर्डल' नङा, आगोलाव जेनाखि बिएससि एकर्ड जादोंमोन, बिनि उनाव बिटिसि एकर्ड जादोंमोन, बेखौ गुरुदेबनि गासै न'खरनिफ्राय आरो ब्रह्म धर्मनिफ्राय जों बरायखादों। बेफोरबायदि माहारिनि गिदिरथार माहारियारि इसुफोरनि सायाव माबा हेंथा हेंथि बाथ्रा बुंनाय जोंनि ब्रह्म धर्मनि आदर्श नंखाया। दा बिटिआर सुक्तिखौबो गुरुदेबनि न'खरनिफ्राय गोरबोजों बरायो। जों बे एकर्डनि सायाव जोंहा रेसपेक्ट दं। मानोना मोनसे आलादा रायजोआव जाबायदि उन्नयन डेभेलपमेन्ट जानांगौ, दा बिटिआर एकर्डनि जे दफाफोराव बेबायदिनो मोनसे सुखिया रायजोनि समपर्यायनि डेभेलपमेन्ट दं। बेफोरखौनो जों फरायनानै नुनो मोन्दों। नंखायनो बे एकर्डनि सायाव गुरुदेबनि गासै न'खरनि आरो ब्रह्म धर्मनिफ्राय गोरबोजों बरायनाय दं। आं बेखौ फोरमायनो मोननानै नोंथांमोननो मोजां मोनदों गोसोआव। थेंक इउ।